बेफोरबायदि सिख्लाफोरखौ एबा हिन्जावफोरखौ ना दोनबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। बेफोरबायदि मानसिया थायोब्ला जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन महर मोनलांगोन। ओइ रामोनदा थ' नागिरनोसै ओइ साइकेला बन साइकेल बोराया। लकडाउनखौल' जोबग्रोनो नोङो बबेयाव थायो बबाव मायो सब नागिरजोबगोन नोङो मिथिबाय। नोंनिफ्रायनो गासिखौबो हमजोबगोन सासेनिफ्रायनो गासिखौबो हमजोबगोन मिथिबाय। खोथा जोबनांगोन सोर मा नोंथ' लिंकखौ मिथिजोबगौ। भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन होमब्लाबो माने गोसोआ बिराद दुखु मोनदों। एकदम जोबोद दुखु मोनदों आरोना बापरे बापा। नों बायदि सहज गोरा हिन्जाव मानसिया ओरैबायदि माने रिप्लाइ होनो हाफिनलायबावदों जे जोंखौ मानो मेगन सादों। जोंनि खोथा फैया बेयाव, जों बर' हारिनि खोथा फैयो मिथिबायना। नों सासे बर' रावजों रायज्लायदों मिथिबाय। जोंनि कालसाराव बेफोरबायदि गैया मिथिबायना। जोङो मोजांखौ नागिरो मोजांखौ माव। नों जुदि बेयाव थांनानै बिउटि पार्लाराव थांनानै नों बिउटि पार्लारनि खामानिखौ मावनो थांदोंबा बिउटि पार्लारखौ मावोमोन। बेयो नोंनि मा धान्दा? अबे आयेनाव फोरोंनाय दं? अबे समाजाव अबे संसाराव फोरोंनाय दं नोंखौ बेबायदि? बियो नोंनि जोबोद गोरोन्थि जादों मिथिबायना। नोंखौ हमना जों साजा होगोन मिथिबायना। मोननैसो आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअआनो जादों दाखालिनो आं होखोन्दा सासे सिख्लाखौ बुरखायनानै लिंहरनाय नैबे बिउटि पार्लाराव थानाय सासे आइजोआ दिनै गावनि आरो पार्सनेल 2 नम्बरनि खामानि मावनानै जाग्रा नै बेखौ आं दा बुंनो नागिरदों। आरो माखासे बेफोरबायदिबो सोलिनानै थानाय माखासे दिनै बेखौनो माने ओरैबायदि मा मेगन सादों होनना बुंदों। मा मेगन सादों जों नोंखौलाय? जों नोंखौ मेगन सायाखै, नोंनि मावना जानाय जों मेगन सायाखै मिथिबाय। नोंनि बे गोरोन्थिखौसो जों मेगन सादों मिथिबाय। नोंनि दाय मावनायखौसो जों मेगन सादों मिथिबायना। नोंनि दाय मावनायखौसो जों मेगन सादों मिथिबाय। नों गावखौनो गाव मिथियाखै नामा नों मा दाय मावदों? आरो दुनिया रायजोनि गेजेराव नों रिप्लाइ होफिननो हाबावलायदों। रायजोफोर बेखौ रिकर्डिंखौ खोनासं। रोन्दि ना मा दुनियानि रोन्दि मावै मावै जानाय हिनजावफोर दङ बिसोरखौ बुङा मिथिबाय। हाजार हाजार मानसियानो जिउआव मा मावनानै जायो मा मावनानै जाया बेफोरखौ मानो खर' सान दरखार? नोंसोरो मानो खर' साननानै दरखार? जिउआव गोबां मावनानै जायो थांना थानायनि गेजेराव। आंखौल' मानो मेगन सारबाय थादों? आंखौ मा नुदों? दुनियानि बर' सिख्लाफ्रानो जेव जेव मावो माथो गोदाव सोराव। आंखौलाय मानो मेगन सारबाय थादों नोंसोरो? सोरबा हौवाजों मायदो होनब्ला नोंथांमोन बिनि गोहोआ माबायदि नुदोंना? गासैबो सिख्लाफोरानो बेफोरबायदि बिजनेस गेलेनानै जायो माने नों बायदि गेलेनानै जायो आरोना। जोंथ' मिथियामोन, नोंनि खुगानिफ्रायसो जों मिथिदों। होमबाथ' नों बहुत मानसि बिदिनो बुरखाय सोबाय। होमबाथ' नोंखौ माथो नोंथ' बहुत मानसि गाज्रि खालामबाय। नोंखौसो जों डाइरेक्ट सन्देह खालामबाय। आरो नोंनि जेबादि सिख्लाखौ नों बुरखायबावदोंमोन बेबायदि रेकर्डिं आरो दंबावो जोंनाव मिथिबायना। आरो उननि पेजाव नोंसोर नायनो हागोन। बा जों बर' हारिया जों नोंसोरखौ जेबो खालामनो हालालै ना। जानो गैया होननानै बिसोर नामा नोंनि खामानिया? सोर जादों बेफोरबायदि? रावबो जायाखै। जादों खिन्थु नोंनि बुरखायनायजों माखासे जाबाय। नोंखौ हमनो मोनबा जों गासैबो फारि फारि बै जायफोर जादों नों मिथिजोबलायनायबा नों बिसोरखौ बरना होनांगोन मिथिबायना। नों हमजाबा हमजानाय माने जों नागारखाला नोंखौ मिथिबायना। नागारनाय खामानि नङा बे। आरो माखासे बाथ्रा बुङो आं बेखौनो माखासे जोंनि गामि थानाय माखासे आरो बयनिबो देरसिन महिलाफोरनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दिनै नोंसोरो महिलाफोरनि माबा जानानै दिनै नोंसोरो बिसोरखौ बेखौ माने हमनांगौ आरो नोंसोर साजा होनांगौ आरो लोगो लाना बेखौ नागिरनांगौ। जोंनि माखासे बर' आइजोफ्रा बेखौ बे गुवाहाटीनि मामोन गुवाहाटीनि बरागाव थायो ना मा होनो माने एसे सोमोन्दै एसे मिथि मोन्दों होनदों। जुदि नों बे जायगायाव थायाब्लाबो अबे बिउटि पार्लारनि नोंखौथ' हमनो हागोन। आरो जि गामियाव बे मानसिया बेफोरबायदि कल रेकर्डजों रायज्लायदों सोरबा बिनि गोसो रायज्लायनाय माथोखौ हमनो हायोबा आरो गामिनि मानसिया जुदि जाय गामिफ्राव बिउटि पार्लाराव थांदों बिसोरखौ साफा चेक खालाम। सोर जादों अबे गामियाव जादों आरो हम। आसुर बिराद गिदिर दाय दे बेयो रायजोफोर। बे बिराद गिदिर दाय बेयो। जोंनि बर'नि गेजेराव सासे हिनजाव मानसिया जुदि गासैखौ बुरखाय बिदि खालामजोबोबा जोंनि बर'आ मा जागोनलै? मोनसे बिराद गिदिर बिजनेस जागोन बियो। हिनजावनि दालाल सिस्टेम जागोन। हिनजावफोरखौ फानना जानाय बिजनेससो बियो मोनसे बिराद गिदिर केस। बियो ओरैनो गोरलै फिसा केस नङा बियो। बेखौ रायजोफ्रा सिरियास लानांगोन आरो रायजोफ्रा नागिरनानै बेखौ हमनांगोन। आरो माखासे बिनि बुरखायनानै बिनि लिंहरनायजों साब्बैसो मानसिया बेफोरबायदि लाइनाव थाना दं बेखौबो बरनजोबनानै जों न'आव दोनफैदो। बेखौनो आं बुङो। बेखौ नागारनाङा खिन्थु आं हले बुंखाबाय। मा मेगन सादों जों नोंखौ मेगन सायाखैथ'। जोङो हारिनि आयेननि बारगा मावनायखौ जों बुंदों। जोंनि समाजावनो गैया होमब्लाबो
दिनैसो समाज आरो हारिनि नियमनि बारनानै बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांबाय नोंसोरो मिथिबायना बेखायनो जों नोंसोरखौ नागारा नोंखौ साजा होथारनांगोन नों बायदि मानसिया जोंनि बर' समाजाव थांनानै थायोब्ला आरो बहुद बर' आइजोफ्रा आरो गाज्रि जाबावगोनसो नोंनि बेबादि एफा गोदै गोदै राव बुरखायनायजों बापरे आं हले मानिबाय दे बे हिन्जावखौ खिन्थु नाय बिनि गोसोआ बेसेबां गोरा रायजोफोर बियो बिराद रिप्लाय होफिननो हालायलायनो माने गावखौ जेबो खालामनो हाया सानदों खिन्थु बेखौ नागिरना दिरुनथार बेखौ बे भिडिअखौ आं सासे लोगोनिफ्रायसो हेल्प लाना आं बानायनाय जादों बेखौ बानायनो होननायखाय आं बानायबाय खिन्थु बेनो बाथ्राया बेखौ खिन्थु एकदम दा नागार आं बेखौनो बुंखायो माने बिराद गाज्रि माने आखल दिन्थिदों आरो मिथिहोदों दुनिया समाज रायजोनि गेजेराव बेखौ दा नागारा एकदम सियरलि बेखौ दा नागार होनखाबाय आं दे रायजोफोर एकदम आंखौल' बुङो बेखौ साजा होथार बेखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय एसेनोसै